हेलो लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो जोङो दा शुटिंनि थाखाय फैलायबाय आरोना दिनै एसे बुरजा दं आरोना ओमफ्राय नैबे जों सालबागानाव फैदों आरोना ओरैनो ओमफ्राय नोंथांमोना जा एसे हायो नोंथांमोना शेयार खालामबाय थानायसै ओमफ्राय जायफ्रा रिल्सखौबो नायो नोंथांमोना फेसबुकनिखौ आरोना फेसबुकाव होबाय थाखागोन रिल्स मोजां मोजां रिल्स माने भिडिअ बानायनो फैदों आरोना ओमफ्राय डान्स कभाराव फैगोन रिल्स भिडिअ ओमफ्राय नै बेयावनो आरोना ओमफ्राय नै देलायगारा बिथाङा नै फट' लानो नागिरदों रिल्स भिडिअ ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा ना आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै भिडिअनि गेजेरजों मेम'रि गैया दां मेम'रि ना मा होनो नै सिख्लाफोर नोंसोरो खयेंसि सेन्देल गाननो हायो हिल गाननो हायो नोंथांमोना कमेन्ट खालामनो नै जोङो दिनै शुटिं खालामहैदों आरोना बिथाङा एन्ट्रि जाजेनबाय सोरनोबा ड्रेसखौ नांगौबा कमेन्ट खालाम नोंथांमोना आंखौ गोमोदों ना आं दा रियेल बानजायफैफिनदों ओमफ्राय नै आं दा मेकआप खालामबाय सिम्पोल मेकआप ओरैनो देलायलाबायदों आरोना ओमफ्राय नै सालबागानाव सफैबाय दहाय खिन्थाखादोंमोन आं सालबागानखौ ओमफ्राय माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामो आरोना ओमफ्राय नैखौ गानबाय ओमफ्राय ब्लाउसआ दाख्लैनिखौ गानबाय आङो माबा मिलायनो मोनासै दस्राजोंहाय ओमफ्राय स' लोगोफोर नै नायलांबाय थादो आरोना आंजों लोगोसे सोर सोर दङ नोंथांमोना देखायबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना रंजालि एक्ट्रेस ओमफ्राय बिद्या लाभलि एक्ट्रेस जों साथाम दङ आरो ओमफ्राय जोङो दा जाग्रोनोसै आरो दङ गोबाङैनो ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा आं देखायलांबाय थानोसै शुटिंनि माखासे क्लिप्सफोर आरोना लोगोफोर आंहा बिबार लायाबानो समायनाय बायदि मोना ओमफ्राय आंखौ बोरैबा नुथारदों ओमफ्राय जों मा गिखौ बानायगोन नोंथांमोना इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरोना जेब्ला हगारोना ओमफ्राय रिल्सफोरखौ नायबाय थादो है माबा थाम्फै थुम्फै बाजोब्बायहाय हाय गाइस खुलुमबाय इदि मिसिंबा साजोब्बाय सारफाव मिनिगोना बुरिहाबो जाया खोनायाव थिबथारनांसिगोन खोनायो नै एसे आयु आंखौ बोरैबा नुदों आंखौबो बुरै थननाय बायदि नुयोना जायाहाय नुदोंना नाय लोगोफोर जोंनि बे भिउआ नोगोद मोजां आंखौ मोजां नुदोंना नुवाखै नोंथांमोन कमेन्ट खालामहरलाय दिनै सिख्ला देलाय जादों आरोना बुरै नुसै थेवबाबो बोरैबा हारावराव ना आं बिमासो नालाय बेखायनो थांनोसै लोगोफोर भिडिअ लांखाना गय जाबाय आंहा सोमनो ओमफ्राय भिडिअ बानायनो सोरबा गय जायो हाथायाव हाबजोबसिगोन बेलासिबाय गेटसो आयु आंखौ बोरैबा सिनबाय दां जागासिनो राखौसिनो राखौसि पार्टि जारलासो लोगोफोर बेबायदि दख'ना गाननानै स्कुटि सालायना फटकफोरखौ लोगोफोर नै गोदान ड्रेस गानलायबाय आंहा गोदान ड्रेस गानबाय माने बेलासिनि एसे फट' लाबावनोसै आरोना माने देलायखाबाय हिसाबै माने फट' लानोसै पस्ट होनाय आरोना इन्सटाग्राम फेसबुकफ्राव ओमफ्राय नोंथांमोन नायबानो जाबाय पस्टफोरखौहाय मोजां मोना मोनो ओमफ्राय आं जा ओरैनो देलायलाबायदों आरोना जोंनाव एथ'ग्राब देलायग्रा मेकआपफ्रानो गैला आरोना जोबजोब्बाय माखासे बुस्थुआ गैखाया ओमफ्राय माखासे दं आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो होनबाय ना लोगोफोर नोंथांमोना देखायलांबाय थानोसै आरो आं मोनसे फट' शुट खालामनोसै नायलांबाय थादो नै खौ लाबोलै खौ समायसिनो